Nih ada जिरायदो जागोन दे नानि जागोन जिरायगोन जोंहाना न'आ पुराना मडेलथारलै बायला जिलानो इदिनोसै जेबो नङा दे बायला जिला नङा दे मोजाङानो थानो मोनबानो जायोलै हाइ फाइ जालाय नङा बिल्डिं जालाय नङा दे आदा जिरायदो होमबा मानो गसंबाय थाखो आं एसे इसिंनिफ्राय फैनि औ दे अ आलासिया सफैबाय माथो अ दादै सफैबाय दे खुलुमबाय दादै खुलुमबाय दे जिराय अ दादैयाबो जिरायदो खबरफोरा मोजांबालाय औ दादै एखे मोजांथार जायगाफोराथ' मोजां र' मानसिफोरखौबो मोजां मोनदो बेयाव फैनानै थानायखौल' एसे प्रब्लेम मोनगासिनो र' बेखायनो आङो समायनानि सिगाङाव बुंदोंमोन र' औ नानिया बुंदोंमोन र' थानायखौ लानानै एसे प्रब्लेम फेस जागासिनो होनना बुंदोंमोन औ दादि बे थानायाथ' एसे प्रब्लेमलै आं दा जाय जायगायाव थागासिनो माने दैनि बिराद प्रब्लेम आइरनथार दैया आरो जायगाफोराबो एसे थोब्ले माब्ले आरो बेखायनो प्रब्लेमा जागासिनो बिदिनोसै आरो बेयाव गामिबो नालाय एसे बेकवार्डबो थानायखौ लाना फंबाया जेबो टेनसन लानांला जोंहानावनो थादो सानबेसे थायो शुटिं खालामनाय समखिनिखौ एसे प्रब्लेम मोननो हानाय देनाय जोंहानाबो न'फोरा एसेबां फेसिलिटिनि खालामनो हायाखैलै आङो जेबो नङालै दादै थानो मोनबानो जायो आंनि प्रब्लेमनि समावदि नोंथांमोना हेल्प खालामो बेनो बुहुत माने गिदिर बाथ्रा दे थानायाथ' जागोन दे जेरैबाबो थासिगोन आरो नोंथांमोना आरो बिराद गिदिर न'खरनि मानसि ना मालाय आमेरिकायाव थानाय मानसि सुखुवा मोनगोन आरो दादै आं हाग्रा बंग्रायाव बेरायथिंखाग्रा मानसि आं शुटिंनि थाखायनो हाग्रा बंग्राफोराव थानांगौ जायो माब्लाबा आंनि थाखाय जेबो प्रब्लेम नङा आं जेरावबो एडजास्ट खालामनो हायो दे होनबा जिरायथ'दो आं एसे हाथाइनिफ्राय फैनि औ दे मा फिसा दे लाबोदो साहाफोरा माबार मालाय बैसानि न'आव दायो नायखोमानांगोन र' रावबो गैया जाबा चान्स लानानै मालफोरखौसोनो बस्ता नागिरखानांगोनलै गांसे आयु खुसियावनो साहाखौनो फुदुंनो रोंलायलांला आङो डाइरेक्टरा जोंहानि न'आव थाफैगोन आङो सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामनो हासिगोन इनि मोखाङावनो मोजां चान्स मोनखाबाय खिन्थु आङो एक्ट्रेस जानायनि मा होननो आङो मा खालामनो हमनो मोनदां दासो गोसोखांदों माथो इ डाइरेक्टर थानो गोनां रुमखौबो साफा खालायनांगोन माथो आयौ थुला बाला बेसेबा आलाय सिलाय जाना दङ आइयाबो बालनि दिननिसो स'आव थांनो मोनदो आंहासो हारसिं माखुवाया मोनजोब्बाय आं बिस्कुटफोरा अबाव थांखोबा बिस्कुटबा सा लोंगोन ना लोङा आमेरिकानि मानसि डाइरेक्टर मानसि बिस्कुटफोर जायोना जायाबा आयौ बाबायाबा अबाव थांखो सकनिफ्राय सिंग्रा गल्ला मायबा लाबोनो होगौमोन आङो बाबा गैलायला खोमा र' मानसिफोराबो आलासि फैबासो खारथिंलाबायो जेराव मेरावनो बाबा आयाव इयावबो गैया माथो नेकारफोरा अबावबो थांबाय र' आंनि आलासिखौबा रावबो खनमान खोमा फन खालायनो र' बाबाखौ हेलौ बाबा नों अबाव थांखो सिंग्रा ओमफ्राय गल्ला लाबो दे आलासिनि सादो होनो जगासिनो दे मा खालाय जाबाय दे सानि जगाला सिखिरि नों बिबाराव बारलाय हुइलालाय बागुरुम्बा आलमारियाव बावलै इसाना गद्रेजफोरा अबाव मानसिफोरा माखार नागिरदोसो मा दों मा गैया जावलें साला मा दोंद्र' याराव नायनो र' बाथारसोनो बेफोर खामानियाव फैया आंनि इसिं नायहैनि र' ओइलाय गद्रेज आयावनो दों मा बिलाय मावजि गेन्द्रासो माथो इखौनो बादावदों आङो थांसै बाराबो बोदखानो हाया इयाव अबावबा नुजालाबायगोन बेफोरो आंनि हरनि खामानिसो हरावनो निपटायगोन बुजिबा नुजागोनसो अबावबा प्लेनिंफोरा चपाट जाजोबगोन थुथुरि माखारसोदो जना थाहैनोसै सायाथ' जाबायलै दानियाबा दखनाखौ गानहैफिनसैलै थारमाने आं दखनाखौ इमप्रेस खालामनायनि थाखायसो गानफ्लाथ'दोंमोन दखना गानबासो एक्ट्रेस बायसा नुखायोना दखना गानबासो मोजांद्राय नुयो ओंखायनो डिरेक्टरनि सिगाङाव दखना गानफ्लाना देखायदो आरो ना इसेबां गरमाव आइमोना मा बायसा दखनाखौ गानना खामानि मावोबा आयु आइमोनासो मिथिगोलै खस्थ'नो साननायनिख्रुइ बांसिन माल मोनदोलै इसानाव माखार सोलै सोरबा फैगोन
दसतासो जाखागोन दै मा खालामखार ओंखारलांसै सोरबा फटनो फैना हाबा अबावबा राम नाम साइत्तोहैसो जानांगोन मा खालामखार मालफोरा खिन्थु गोग्गोम खालो मास मोनसेसो जयै जानो हाखासिगोन आयौ सिखाव डाइरेक्टरा सिखाव आयौ मादै सिखाव नङालै आं माबा गोलैनो हानायखौसो खनना दोन्दोंमोन सोर सिखावयो हम थगायसुला साला नोङो डाइरेक्टरनि महराव सिखावसो नोङो हो पापि सिखाव नों खारग'खाया दिनै आदै बुंनांला आं सिखाव नङा आं डाइरेक्टरसो आदै एंखार दिनै खारग'खाया आंनि आखाइजों ओइ बिमा मा नायबाय थाखो नोङो थां दिरुङालाय सिखावखौ खानांगोन पुलिस थानायाव हैना फैनांगोन दिरुङालाय मा उन्दुनायफोराव डिस्टार्ब सोर गाग्रबबाय थादों मा सिखाव गाग्रबबाय थादों बा खायसिगासिनो सोरांबायना माइलाय माथो सान ओंखाराखै सोर बुलायदो मा बुलायनाय बायदि खोनादों थाबनो सोर मा जाखो बायजोआव बालनि सिखाव फैमारदों खोमा सोरबा बुलायबाय ए बाल थांनि र' सिखावा जोंनाव हाबदों खोमा गैला आदै आं खर' गिदिंजोब्बाय आथिं आखाइ मिजौजोब्बाय आं थाबायनो हाला सक जाबाय आङो आयौ आंनि सना बाना फैसा माखासे सिखाव लांनायबा आंनि फिसाखौ माबायसा हाबा हरगौमोन आदा खर'सो गिदिंबाय आङो खारग'नो नागिरदों आदै सेस हाथाय बायजोब्बाय खारग'खाया आदै मा सायलाय भगबान इसोराखौ बासाय आयौ जेबो लामा गैला खिरखिखौनो बारजुमसै थाम धै साला सुवार लैखोन सोरा सिखावा खारग'बायसो ओइ बिमा मा खर' गिदिंखो नोंना ओइ बिमा मा जाखो जेबो नङा नोंसा आइया एसे शक जादो सिखावखौ नुनानै जेबो नङा माने न'खराव सिखाव जानायखाय शक जादों आं नोंखौ बुंदोंमोन ना जाखिनि माखिनो मानसिफोरखौ फोथायनाङा होननानै माने फोथायनाय मा होनदों आं बुजियाखै नों दाबो बुजियाखै बै जोंहानाव थाफैनाय फिल्म डाइरेक्टरानो सिखावा मा सिखाव